बर' फिल्मनि सासे एक्टर जोंमा ब्रह्मआ गोब्राब बेमाराव भुगिनानै दं लोगोफोर। दा आं गिबियाव बिथांनि सोमोन्दै जेबो मिथिथाराखैमोन। दहायसो आङो सासे मानसिनि पस्टनिफ्राय आं मोनबाय, सिमा आर बसुमतारी बिथांनि पस्टआव आं मोनदों। बिथाङा लिरदों, आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनानै खिन्थिनि। अन्नानै बयबो जा हायो डनेसन होदो। रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो केन्सारजों भुगिनानै दं। आंनिनो बेवहाय जोंमा ब्रह्म। दा बिथांनि सोमोन्दै आं जेबो मिथिथारामोन आरो बिनि उनावसो आं पस्टखौ नुनाय लोगो लोगो आं मिथिबाय। बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनानै नोंथांमोननि सिगाङाव फैबाय। दायो आं बिथांनि सोमोन्दै बुंगोन। बिथाङा जाहैबाय गोबां गिदिर गिदिर प्रडाक्सनाव, आरबि प्रडाक्सन होन, पंकज लाहारिनि प्रडाक्सन होन, गोबां माने बेबायदि गिदिर गिदिर फिल्म प्रडाक्सनाव बिथाङा बेबायदि बाहागो मोनबायोमोन। बिथाङा बांसिन भिलियनाव लायो, हिर' हिसाबै नङा, माने हिर'आनो आरो गासिबो जों हिर'खौनो होनखायो नालाय। भिलेनाव बिथांखौ बांसिन सायख'नाय जायो। बिथांनि एक्टिं, बिथांनि रोंगौथिया जोबोद पारफेक्ट। बिथांनि जि फिल्म अरखि फिल्माव, जों अरखि फिल्म बानायदोंमोन 2020 आव। अरखि फिल्माव बिथांनि मोनसे एक्सन सिनेमा दङ। बिथांनि सोमोन्दै आं एसे सिनेमाखौ आङो 30 सेकेन्ड नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। नोंथांमोना फिल्मखौ सिगां नायग्रोबानो जाबाय। मानोबा लिंहरदोंमोन? नोंनि थाखाय मोजां खौरां दंमोन। मा खौरां? आखायाव मानि टेटु? अनजिमायासो। अनजिमाया आंनि जानो गोनां हिनजाव। मा? डन्ट बी सरप्राइज बेबी। अब्ला जोंनि मोजां मोनलायनाया मा जागोन? आंथ' नोंखौबो मोजां मोनोमोन, नाथाय दा अनजिमाखौसो मोजां मोनो। प्लिज राकेश, आंखौ बिदि दाखालाम। आंनि गोरबोआव नोंनि गथ' दं। मा? नों बायदि स्टाइलखौ आं मोजां मिथिखागौ। आं जाम्बा नङा। नोंनि बुंनाय रावा जोबोद गोदै, नाथाय आं फोथायनो हाया। पापी, नों बायदि मानसिया संसाराव जायगा मोना। समासो खोन्थागोन। नों थिगखौनो बुंदों राकेश। दाथ' नोंथांमोना फिल्मखौ एसेबाबो नुबाय, बिथांनि फिल्मखौ। आरो गोबां बिदिनो गिदिर गिदिर प्रडाक्सनाव दं आरो बे जों बानायनाय सिनेमामोन बेयो। आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आरो मालायनि फिल्मखौथ' आं दिन्थिनो हाया नालाय। दा गिबियाव आं बिथांनि एड्रेसखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनानै खिन्थिगोन। एड्रेसा जाहैबाय, बिथांनि एड्रेसा, नामा जाहैदों बिथांना जोंमा ब्रह्म, भिलेजआ उजानिगर, पिअ सत्त निलिबारि, PS काजलगाव, आरो डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां, बिटिआर आसाम। पिन नाम्बार 783394। बिथांनि फन नाम्बारा जादों 9678362296। बेनो। दा बिथाङा आर'ज खालामदों रायजो राजानाव जा हायो बिथांनि अनसुंथाइ, बिथांनि बेमारखौ सोखानो थाखाय जा हायो बिथांखौ अनसुंथाइ हरनो थाखाय बयबो आंनिफ्रायबो खावलायबाय, बिथांनो जा हायो बिथांनो अनसुंथाइ हरलायनांगौ, जों बर'जों बर'। आरो नैबे आं जि फन नाम्बार होनदों बेयावनो बिथांनि गुगल पे नाम्बार दङ। आरो आङो डिसक्रिपसनावबो आं लिरनानै होगोन बिथांनि गुगल पे नाम्बारखौ। बिथांनियावनो डाइरेक्ट सोनानै हरनो हागोन। सोरबा जि हायो थाइसे थाइनै जेसेबां अनसुंथाइ हायो जों बेबायदिनो बयखौबो हेफाजाब होलायनांगौ। आरो बिदिनो बेबायदि हेफाजाब होलायनायजोंनो सोरबा सोरबा माने माखासे बेमार आजारनिफ्राय बारग'दों आरो सोरबाया बेबायदिनो दुखुनांथाव जादों। दा आङो सानो बिथांनि बेमारा मोजाङैनो हामगोन। आं बिथांखौ अरायबो इसोरनाव आर'ज गाबो। आरो आं बिथांखौ लोगो मोनैया बहुत गोबाव जाबायमोन। 2020 लोगो मोन्दोंमोन बिथांखौ। आजि माने 4 बोसोरसो जाबाय। जों बेखौनो आंबो खावलायबाय, रायजो राजा नोंथांमोन, जों बयबो मानसिखौ मानसि साननानै जों जा हायो थाइसे थाइनै हायो बेखौ जोङो मदद हरलायदो। आङो स्केनारखौबो नोंथांमोननो बिहरब्लानो आं हरनो हागोन। जोंमा ब्रह्मनि स्केनार हरखादों, आं बिथांजों दहाय रायलायदों। बेनिफ्राय आङो माबायावबो होनो हागोन,
इनबक्सआवबो आङो बिथांनि स्केनारखौ होनो हागोन बिथांनि स्केनारखौ डाइरेक्ट सोरबा स्केनाराव हरनो गोसो जादोंबा स्केनारावबो हरनो हागोन आरो बयबो हेफाजाब होलायो जों